बिटिसि बागानपारा बियाबनिफ्राय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायदों। बिटिसि लेजिस्लेटिभ एसेमब्लिनि बुंथिगिरि काथिराम बर'आ गावनि बागानपारा बियाबनिफ्राय देग्लायनि 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव डिस्टिंशन स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायदों। बिटिआर हालामाव सोलोंथाइ खोन्दोखौ जौगाखांहोनो आरो सोलोंथाइनि फारसे फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनायनि थांखिजों बे बरायनाय हाबाफारिखौ लानाय जादों होननानै फोरमायथिदों बुंथिगिरि काथिराम बर'आ। बेजों लोगोसेनो फैगौ 2023 मायथाइयाव खुंजानो गोनां मेट्रिक आनजादाव जाय फरायसाया आसामनि टप 10 मासियाव उथ्रिसारनो हागोन बिसोर फरायसानो गावनिफ्राय 50,000 रांखान्थि अनसुंथाइ होगोन आरो सोलोंथाइ लाहोनायनि बेलायाव गोरिब थाखोनि रांखान्थि लोरबां नखरनि फरायसाफोरखौ मदद होलांबाय थानो नाजागोन होननानै खोथा होयो। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियावनो बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आबो बाहागो लानानै सोलोंथाइनि फारसे थुलुंगाखां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों आरो फरायसाफोरखौ मदद होलांनाय बाथ्राखौ बुंथिदों। मख'नाय जायोदि देग्लायनि हायार सेकेन्डारि आनजादाव बर' आयदानिफ्राय आसामनि गेजेरावनो 92 नाम्बार लाखिनानै बांसिन नाम्बार मोननो हानाय अनामिका ब्रह्मखौबो बे हाबाफारियाव बरायनाय जादों। दिनै 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि सिङाव थानाय 2022 मायथाइयाव जाय फरायसाफोरा मेट्रिकआव फार्स्ट डिभिजनजों डिस्टिंशन आरो स्टार लानाय आरो फार्स्ट डिभिजन लानानै पास खालामदों बिथांमोनखौ जोङो दिनै बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय बेवहाय नाजादों। खारन थुलुंगायानो बयनिख्रुइ देरसिन। थुलुंगा जुदि मोनोब्ला सासे फरायसाया सासे सुबुङा बियो माने आवगायलांनो हानाय मोनसे गोहोआ बेनाव थायो। दा बेनिखायनो बिखेखै फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिफोरखौ जोङो लादों आरो बेनि अनगायैबो आरोबाव जाहाथे मोजां फिथाइ मोननो हायो, मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो बेनि थाखाय दिनै नैबे हाबाफारिनि गेजेरजों 2023 मायथाइनि गेजेराव 2023 मायथाइयाव जाय फरायसाया जोंनि 25 नं बागानपारा समस्ति बियाबनिफ्राय माने स्टेनआव पास खालामगोन बिथांमोननो 50,000 रां होनायनि थाखाय मोनसे फोसावनानै दोनदों आरो बे फोसावनायाबो जानो हागौ जोंनि जिखिनि फरायसा बे फरायसाफोरखौ एसेब्लाबो थुलुंगा होगोन आरो बे थुलुंगानि गेजेरजोंनो बिथांमोना गावबा गावनि जिखिनि मोनसे मोजां सोलोंथाइ लानाय बे सोलोंथाइ लानायखौ लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बे मिजिंजोंनो दिनै जि माने बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिखौ जोङो मावफुंदों। दा बे समाव जों नुदों जों सरकारा माने 1 बोसोर 6 दाननिख्रुइ बारबाय। दा बेवहाय नुदों जेब्ला सुबुंफोर जोंखौ लोगो हमो आंखौ लोगो हमो बे समाव नुदों मा गोबां जोंनियाव माने निखावरि फरायसाफोर दोङो, निखावरि सुबुंफोर दोङो। बे निखावरि फरायसाफोरा गोबां फरायसाफोरखौनो नुनो मोनदों दे कलेजाव हाइ स्कुलाव हायार सेकेन्डारियाव एडमिसना फ्रि बेवहाय जेबो होनाङा। नाथाय बेवहाय मायबा मोनसे मिनिमाम रेजिस्ट्रेसन फी फरायसाफोरा होनांगो आरो बे मिनिमाम रेजिस्ट्रेसन फीखौनो जोंनि माने फरायसाफोरा होनो हायि माखासे माने रांखावरि माने जोबोद माने दुखिया जानानै दोङो बा रांखावरि गैयि जानानै दोङो। बैबायदि फरायसाफोरखौबो मदद होनो थाखाय जोङो आं जेसेबां हायो बेखौ नाजायो आरो बेखौनो मदद होनो जोङो नाजाबाय थादों आरो बेनि अनगायैबो सरकारा बर्तमान प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआर मोनसे सरकार सोलिबाय थादों बे सरकाराबो गियान सोरां होननाय मोनसे बिथांखिनि गेजेरजों दुखिया फरायसा आरो गोरों फरायसाफोर दुखिया आरो गोरों फरायसाफोरखौ मदद होनो थाखाय मोनसे स्कलारशिपनि राहा खालामनाय जादों आरो बे स्कलारशिपनि गेजेरजोंबो गोबां माने फरायसाफोरा रांखान्थियारि अनसुंथाइखौ मोननो हादों आरो बेयो गोबां मदद खालामदों। आरोबाव बिटिआर सरकारा आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा सुपार 50 होननाय मोनसे बिथांखि लादों आरो बे बिथांखिनि गेजेरजों जाय फरायसाफोरा गोरों, जाय फरायसाफोरा मेरिटरियास फरायसा बेवहाय धोनि गोरिब
बेजों खोथा गैया जे जाय फरायसाफोरा मेरिटियार्स फरायसा बिथांमोनखौबो मोनसे मा होननानै बुंदों बेसेन नाङै जि मोनसे फ्रि कचिं होनाय जि हाबाफारि बे हाबाफारिखौ सरकारा आजावदों आरो बे हाबाफारिफोरनि गेजेरजोंनो जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय जोंनि 22 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय माखासे फरायसाफोरखौ गोरों आरो निखावरि फरायसाफोरखौ जोङो मदद होनो थाखाय नाजायो आरो निस्सय जोङो बेनिफ्राय मोनसे मोजां फिथाइ मोनगोन बेखौ जोङो रोखा खालामनो हायो।